Try native. 상승이봐. 사랑해 나 이거 다 먹을 거야. Hello. Hello. जों हाबाफारिखौ गाहामै गाहाम गासैनिबो मददजों जागायनो जोङो थाग थियारि जादों। बे समाव गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय खुलुमनाय सिबिनाय अननाय आरो मोजां मोननायखौ एबसुनि जानानै मानव गेदेर आलासि लोगोसे गासैनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 1 नभेम्बर जि साना जोंनि थाखाय गोसोखांथाव आरो जारिमिनारि आरो बे सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि गेदेमा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि गोथार जोनोम सान बे सानखौ दिनै बे चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दखराफोरनि मददजों खुंफुंनो जोङो थाग थियारि खालामदों आरो हाबाफारि बायदियै गिबियै आफादनि फिरफिला बेरहोनाय लोगोसे गेदेमा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन। दा दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां आरो दिनैनि बे सानावनो गेदेमा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि बाहागो लानो हानाय गेदेमानि अनजालि बिसि मानव गेदेर पुलिसरि स्वर्गीयारि मानगोनां बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों जे जोंनियाव गोजोननि थाखाय
अनलायनायनि थाखाय जोङो फारौगिर होनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिर होगिरि महरै हांख्राय जानाय आलासि बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि मानिजाथाव सीताराम बसुमतारी मानगोनां बिथां, दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां डक्टर लीलाधर ब्रह्म बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनो होननानै हांख्रायनाय बायदि जानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि सार दीपक बसुमतारी बिथां बेयाव बाहागो लानो हाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि लोगो आफादगिरि आरो जोंनि बाउन्डारि कमिसननिबो सोद्रोमामोन आरो आथिखालाव सिडनी समाजनिफ्राय बिथाङा MLA महरै दिनै खामानि मावबाय थादों मानगोनां सार दीपक बसुमतारी बिथां आरो दिनै बे हाबाफारियावनो बाथौ दुलाराय गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि मानगोनां बिथां आरो गागि देंखोगिरि मानगोनां बिग्राय ब्रह्म बिथां आरो दिनै बे हाबाफारिखौ बाहागो लानो हादों एसिस्टेन्ट कनजारभेशन अफ फरेस्ट मानास नेशनेल पार्कनि सार धरनीधर बर' मानगोनां बिथां आरो गोबां बेवहाय बे ओनसोलनि बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बाथौ गौथुम गुबुन गुबुन आफादनि राजनैतिक अराजनैतिक आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो ओनसोलनि फरायसालिमानि प्रिन्सिपाल सार बिथांमोन आरो फोरोंगिरि बिथांमोन आरो बेयाव बाहागो लानो हानाय जे जोंनि फरायसालि मानगोनां नोंथांमोन बे समाव गासैसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आरो दिनै जे आङो हाबाफारि फिरफिला बिरहोगोन जे जोंनियाव थिनानै दोननाय बेखौ आङो सिगांग्रोनो लुबैदों। बेनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ आङो होग्रोनो लुबैदों आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लायो आं गुरै खावलायबाय आरो बे समाव आङो सिनायथि बे समाव आङो लाखिहोबावनो लुबैदों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनिनो अनजालि बिसि मानगोनां पुलिसनि सरगियारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लाहोनो गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायदों आरो बे समाव गोजोननि थाखाय फारौगिर होगोन महरै हांख्राय जानाय बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां सीताराम बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायदों। बे दसे उनाव फैसिगोन बिथांमोनखौ हाबाफारि जागायनाय लोगो लोगो दा बे समाव जोङो आर'ज जायनाखि हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन आरो बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो थुनलाइ नेहाथारि मानगोनां सुमित नार्जारि बिथांखौ आं गुरै खावलायबाय। रोजाबगिरि हान्जा बिथांमोनखौबो आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। 1, 2, 3 संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय
संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अबं गसाइ Inang isoma gesekau hontayaga Nuja paya panang jengna serang hafei Nisoma gesekau hontayaga Songsarau gojen sudem bara barlang apa Obong gosai Songsarau gojen sudem bara barlang apa Obong gosai Obong gosai Obong gosai Obong gosai Obong gosai Obong gosai बे समाव आरजखौ जोङो मावफुंनो हाबाय बेनि थाखाय दैदेनगिरि बिथां आरो बाहागो लागिरि बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावदों दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला लिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आं खावलायबाय आरो मदद खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि मानिजाथाव खोरोमदाव वारि मानगोनां बिथाङा बे समाव जोङो स्ल'गान होगोन बे समाव स्ल'गानखौ जोङो जेब्ला होगोन अब्ला गासैबो बे समाव बाहागो लायो गासैखौबो आं खावलायबाय Jesus! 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 We want peace! We want peace! Durai बर' फरायसा आफादगिरि नाजादों! Durai बर' फरायसा आफादगिरि जोंनो नांगौ खौसेथि! जोंनो नांगौ खौसेथि! जोंनो नांगौ गोजोन! जोंनो नांगौ गोजोन! जोंनो नांगौ खौसेथि! दुलाराय बर' फरायसा आफादगिरि नाजादों! दुलाराय बर' फरायसा आफादगिरि नाजादों! बुहुमनि बर'फोर खौसे जा! बुहुमनि बर'फोर खौसे जा! बुहुमनि बर'फोर खौसे जा! दुलाराय बर' फरायसा आफादगिरि नाजादों! दुलाराय बर' फरायसा आफादगिरि नाजादों! बर' सा देरहासार! बर' सा! बर' सा! दुलाराय आफादगिरि नाजादों! बे समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आं गुरै खावलायबाय
दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे ओंथि गोनां आरो जारिमिनारि सान। बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि लामा हान्थिनायाव बर' हारिनि गासैबो बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय बर' माहारिबादखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि दिनै जोनोम सान आरो दिनैनि बे 1 नभेम्बरनि 1942 मायथाइयाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो दिनै बे सानखौ जोङो कक्लाबारिनि नैबे गेवलां फोथाराव गाजा गोमजायै जों खुंफुंदों। सासे गेदेमा महान बर'नि थांना थानाय जिउआव जाय सुबुङा जोंनो लामा दिन्थिनानै होलांबाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ जागायजेननायनिफ्राय दैदेनबाय, लिड खालामबाय, बे महान बेक्तिनि दिनै जोनोम सान आरो बे सानाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे बिथांनि गोसोखांथियाव, बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि लोगो आफादगिरि, गाहाय नेहाथारि, गुबुन गुबुन बिबानगिरि, आंनि मावथि लोगो नोंथांमोन, बे हाबाफारियाव जोङो दसे समनि उनाव गेवलां मेल खुंगोन। बे गेवलां मेलखौ बेखेवनो होननानै लिंनानै लाबोदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि मानगोनां दिपक बसुमतारी बिथां, लोगोसेयैनो बिबार बावनाय हाबाफारियाव जोङो लिंनानै लाबोदों गेदेमा मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी आंगो बिसि मेडाम फुलेस्वरी बसुमतारी। बे हाबाफारियावनो फारौ बिरहोनाय आरो बेलुन बिरहोनाय बे हाबाफारिनि जोंनि आलासि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सार बिथां, लोगोसेनो जोंजों दङ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि। बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे एबसुनि बारग' लोगो आफादगिरि आथिखालाव सिडनी समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु जिल्ला दख'रा, लोगोसेयैनो बाथौ गौथुमनि मानगोनां बिबानगिरि दैदेनगिरि, थुनलाइ आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि आरो दिनै गुबुन गुबुन कलेजनिफ्राय हाई स्कुल, हायार सेकेन्डारिनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां जोंनि आंगो फरायसा फरायसुलि बिथांमोन, बयनिसिमबो आं गिबियावनो दिनैनि बे गोग्गाथाव आरो खोब ओंथि गोनां सानाव बानेस्वर बसुमतारीनि जि जोनोम सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादारि हामलायनाय आरो गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ आं जासिहरबाय। मिजिंथिदों आनान गसाइनि सेराव, आफा इसोरनि सेराव बानेस्वर बसुमतारीनि जिउ आत्माया आलो गोजोनै दङ आरो अराय थागोन। थांना थानाय फिसाफोरखौ अराय बिथाङा जोंखौ बोर सारस्रि हरगोन आरो बर' हारिनि मोजांनि थाखाय अरायबो बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय, बिथांनि जिखिनि बानबुंथाय, बिथांनि जिखिनि लामा दिन्थिलांनाय, जोङो बे लामाजों आगान सुरनानै बुहुमनि दरबाराव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि बड'फानि जि मोन्थोर, बे बड'फानि मोन्थोरजों जों अराय जाफुंसार जानो हागोन। आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा। दसे समनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव बर' माहारिबाद, बड' नेसनेलिज्म, मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि सानथौ सानस्रि आरो बिथाङा बर' हारियाव मावनानै होलांनाय बे बिहोमानि सायाव जोङो सावरायनाय दङ आरो जों दिनै खाफाल गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन आफादगिरिनि बे जोनोम सानाव दासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थांनाय
गासैबो जाय बिथांमोना गोथाङै थांनानै दङ बर' माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय हाबा मावबाय थादों बर' हारिनि थाखाय हाबा मावनायनि गेजेरजों जौगाखांहोनायनि थाखाय जिखिनि माने राहाफारिफोर लाबाय थादों बिथांमोनखौ जों दिनै जयैनो मोननो हादों आरो जायनि थाखाय दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा सन्तला बसुमतारी सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि दीपक बसुमतारी प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि मानगोनां चिफ एबसुनि बारग' आफादगिरि आरो लोगोसेनो उरखावगोरा ब्रह्म गोरोंगोरा नार्जारि जों गासै बे सुबुंफोरखौ जोंनि जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरिनि बिबान लानानै हाबा मावलांबाय दिनैनि बे सानाव जोङो ज' लोगो मोनलायनायनि बा थुबुर जानायनि जोङो खाबु मोनदों आरो बे सानाव जोङो बयखौबो जों हांख्रायदों बेनि अनगायैबो जोंनि मान गोनां जायफोर आफादनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि दङ बिथांमोनखौबो जों हांख्रायदों जों मिजिंथिगोन जे दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिखौ आगानसे जौगाहोनायाव जोङो थुलुंगा मोनगोन जोङो माने जोंनि लामाखौ जों गोथों खालामनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै खारन समा जथेस्थ' जोंहा लेट जाबाय मोननै हाबाफारि दंबावो आं बेखौल' जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दिनै बेयाव जायफोर बाहागो लादों आं आपिल खालामगोन बर' माहारिखौ दानो थाखाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर' माहारिबादा जोंनि बिखा बिख्लो मेलेमाव जोङो जेब्लाबो बेखौ बजबनानै लानांगोन खुगायाव जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो नोंनि थांखिया जेब्लाबो गोथों जानांगोन बिखायाव माहारिनि थाखाय जातिनि थाखाय माहारिबादखौ लानानै हाबा मावनायनि जे मोनसे सिन्था आरो माहारिबादनि जेफोर मुल आधारफोर दङ नोंनि राव थुनलाइ गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासै जि बिथिं दङ आसार खान्थि बेखौ जों जेब्लायबो फोथांना लाखिनांगोन खारन बिश्वआ दिनै गोदान गोदान माखासे थासारि फैदों बिश्वआव दिनै माखासे गोदान गोदान ट्रेन्ड फैदों माब्लाबा माब्लाबा जोंनि जातीयताबाद जोंनि माहारिबादा माब्लाबा माब्लाबा मोस्लेर जानो नागिरो जोङो खुगायाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो गोसोजों गोरबोजों बे माहारिबादखौ जों जुदि फोथांना लाखियाब्ला दिनै आमेरिकानफोरा आमेरिकानि बाथ्रा सानगोन दिनै सोरबा चाइनिसफ्रा चीन हादरनि बाथ्रा सानगोन दिनै जापानिसफ्रा जापान देशनि बाथ्रा सानगोन बर' हारिया बुहुमनि बिखायाव दरलबसेल' खरलबसेल' नैबे जि आसामनि भारतनि मेपनि सिङाव बड'लेण्ड ओनसोलाव जे रायजो जानानै दङ बेयाव थानाय बर' फिसाफ्रानो बर' जातीयताबाद नेसनेलिजमखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेखायनो माराठा जाति बेंगलि जाति असमिया हारि गुबुन गुबुन हारि बे हारिफोरा जेरैबायदि जातीयताबादखौ लानानै जेब्लाबो बिथांमोना जेरैबायदि कनसियास माब्लाबाबो बिथांमोना जातीयताबादखौ कमप्रमाइज खालामा जेरावखि था नों साख्रि माव नों फालांगि माव नोङो माने आबाद माव जि खामानि मावा मानो जिखि जायगायाव थाङा मानो जों नुदों अबेबा लण्डनावबो शंकरदेबनि मन्दिर खालामनाय बबेबा नोङो गुबुन जायगायावबो नोङो दुर्गा फुजा फालिनाय बे फेस्टिभेलफ्राव जोङो नुनो मोनो दा बेखायनो बर' जातीयताबादखौ लानानै जों जेब्लाबो गावखौनो मजबुतै राफोदै फोथांना लाखिनांगोन अकल आफाद मोनसेया बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाल' बर' माहारिबादखौ फोथांना लाखियोब्ला बे सम्भब जानाय नङा जोंनि लाइमोन जायफोर स्कुल कलेजाव फरायदों इउनिभार्सिटियाव फरायदों जायफोर रिसार्च स्कलार जायफोर जोंनि हारिनि इयुन जायफोरनि भबिष्यतआ जेब्लाबो गोजों उज्जवल बे जोंनि लाइमोनफोरासो जातीयताबादनि चेतनाखौ जातीयताबादनि सिन्ताखौ जेब्लाबो फोथांना लाखिनांगोन दा बेखायनो बेनि जुदि आदर्श बिनि जि नेरसोन बेखौ जों जुदि बिजिरोब्ला जों बड'फानियाव मोनगोन बिनि आदर्श बिनि नेरसोनखौ मोनोब्ला जों बानेश्वर बसुमतारिनाव मोनगोन गंकेश्वर नार्जारिनाव मोनगोन आरो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादखौ सामलायदों दैदेनदों बर' थुनलाइ आफादखौ सामलायदों दैदेनदों बे जातीयताबादनि आदर्श आरो नेरसोनखौ जोङो बेखेवनानै नायोब्लानो जों नुगोन दा बेखायनो बे समाव आङो सानो जे दिनैनि बे बर' हारिनि थांना थानायनि जिउआव लेखा फरायनायजों जोंनि सानथौ सानस्रि गासैबो बिथिंखौ जोङो राफोद खालामनांगोन जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायजों रांखान्थि जौगाहोनायजों जोंनि राव थुनलाइ फेहेरनायजों जोंनि समाज बेबस्थाखौ गोख्रों आरो गोजों खालामनायनि गेजेरजों दायना दायनि जौ जुवा ड्राग्स बेफोरखौ गैया खालामनानै समाज बेरेखा हाबाफारिखौ गैया खालामनायनि गेजेरजों बुहुमाव बर' हारिखौ गायसनलांनायानो
मानेस्वर बसुमतारीनि आदर्शमोन आरो बिथाङा बर' फरायसा आफादावल' गिबिसिन बिबान लायाखै बाथौ धोरोमनि गौथुमनि आफादावबो बिथाङा गिबिसिन गाहाय नेहाथारिमोन बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै राव थुनलाइनि हाबा मावदों राव थुनलाइ सिबिनाय बर' हारिनि हाबा मावदों आरो बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों बर' हारिखौ गायसननायनि हाबाखौ मावदों दा बेखायनो बे महान व्यक्तिनि जि मोनसे आदर्श बेखौ जोङो बे जोनोम साननि गेजेरजोंल' जोङो फोथांना लाखियालासिनो गुबुन गुबुन हाबाफारि लानायनि गेजेरजों ओनसोलाव जायगायाव गुबुन गुबुनाव जोङो सेमिनार वर्कशप कुइज कम्पिटिसन डिबेट कम्पिटिसन जेसेबां हायो जोंहा प्रसार खालामनायनि प्रयोजन दं होननानै सानदों आरो बर' माहारिया ओरैबायदि मोनसे हारि बे हारिया महान व्यक्तिफोरखौ गेदेमा सुबुंफोरखौ जेब्लाबो मान होयो श्रद्धा होयो सिबियो जायनि थाखाय बर' हारियाव दैदेनगिरि लिडारशिप जोनोम जादों आरो बे दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय हाबा मावदों आरो जोंनि बर' हारिया बे हारिनि थाखाय दैदेनगिरिफोरनि हाबा मावनाय लामा दिन्थिनायनि गेजेरजों दिनै बिश्व दरबार प्रतिष्ठा जानायनि दिनै खाबुखौ जोङो लानो हादों आरो जायनि थाखाय राजनैतिक अधिकारानो होन बा नोङो समाज बिथिंजोंनो होन सोलोंथाइ बिथिंजोंनो होन गासैबो बिथिङाव जोङो जौगानो थाखाय दिनै लामा मोनदों आरो जोबनायाव गासैबो रायजो राजाखौ बेयाव बाहागो लानाय गासैबो व्यक्तिनिसिम आङो फिन खेबसेबाव खुलुमनानै मानेस्वर बसुमतारीनि जि आदर्श सानथौ सानस्रि बे अराय गोजोर जानानै थाथों आरो गोजोर खालामनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एक बिन्दोबो जोङो खम खालामनाय नङा बेनि थाखाय जोङो श्रद्धानि गेजेरजों जोङो हाबा मावलांगोन आरो बिथांनि हाबा मावनायानो बर' हारि गायसननायनि हाबाफारि आरो बिथांनि सानथौ सानस्रियानो बर' हारि थांना थानायनि सानथौ सानस्रि बिथांनि जिउआनो बर' जातीयताबादनिफ्राय जागायनानै बर' हारि जौगानाय थांना थानाय बर' माहारिबादनि मोनसे आदर्श होननानै आं सानो आरो बिथांनि लिरनाय बिथांनि बुंनाय बिथांनि भाषण बिथांनि हाबा मावनाय गासैबो दिगाव बर' जातीयताबाद बर' हारिखौ अननाय बर' हारिखौ मोजां मोननाय बर' हारिनि थाखाय गाबखांनाय दुखु दाहायाव बर' हारिखौ माने रैखाथि होनानै गावखौ बाउसोमनायनि जि मोनसे आदर्श बे आदर्शआ अराय थांनानै थागोन आं बयखौबो खावलायबाय जे बिथांनि आदर्शखौ फालिलांनायाव जाहाथे जों माब्लाबाबो लेहेम खालाया गोसो गोहैनो खालाया आं बेखिनिखौनो बुंनानै बयनिसिमबो साबायखर बावनानै मानेस्वर बसुमतारीनि बे जोनोम साना अराय गोजोन आरो गोथार जानानै थाथों बेखौ आं आनान गसाइनियाव आरज गाबबाय आरो बयखौबो आङो खेबसे स्लगान होनो थाखाय खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय